खुलुमबाय एनबिटि लाइभ नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आं खुलुमनाय जासिबाय। बे समाव दङ दिनै दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि 33थि रंजालि बैसागु खुंनाय नैबे गेवलां फोथाराव दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारि जागायजेननाय नैथि साननि दिनै बादायनायनि गिबि सान। बे सानाव बादायलायनाय हाबाफारि दङ। मख'जाथाव बर'नि दोरोङारि जि गेलेनायफोर दङ, बेखौ जथायनानै बे बैसागु थिलियाव बादायहोनायनि मोनसे हाबाफारि। बिथांमोना 33थि दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागुनि नैबे फोथारनि दारै बादायनायखौ जागायनो आखायाव लादों। दा नैबे समावनो बे दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि जि बैसागु खुंथाइ आफादनि गोबाव समनिफ्राय बिबान लानानै हाबा मावबोनाय मतिलाल कसारि सार बिथांनिफ्राय जोङो गोबाव बे 33 बोसोराव दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागुनि नैबे बैसागु जौसांनिफ्राय जोंनि हारियाव बर' हारियाव माबायदि हारिमुनि प्रभाबफोरा गोसारदों बा बेसे जौगादों, बे ओनसोलाव हारिमु बिथिङाव बेसेबां जोंनि बर' सुबुंफोरा बेसेबां सांग्रां जाबोदों, बेनि सायाव नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों। आदसा, गिबि गिबियावनो एनबिटि लाइभ बे चेनेलसिम आंनि थोजासे गोरबोनि मोजां मोननाय जासिबाय। बाथ्राया जाहैबाय मा जे जोंनि बैसोआ दासिम 33 बोसोर जाबोबाय। जों गिबियाव 1993 मायथाइयाव बेखौ उदालगुरि नोगोरनि बिष्णु राभा होननाय दाबसे जायगायाव बे आफादखौ जों गायसनदों। गायसननायनि माखासे जोंहा थांखि दङ जे नोगोरनिफ्राय गामिनिफ्राय फैनानै उदालगुरि नोगोराव थागिरि हिसाबै थाफैनो लानाय जोंनि बर' जायफोर न'खर दङ, बिथांमोनहाबो बिसि फिसा दङ, गथ' गथाय दङ। थ' बे नोगोराव थाफैनो लानाय जोंनि फिसाफोरखौ, फिसौफोरखौ बोरैहाय जोंनि बर' हारिमुनि असे रोसिखौ मोनदां हायो, बे थांखिखौ लानानै जोङो बे आफादखौ गायसनदों। आरो आन्दोआव जथेस्थ' जोंहा माखासे माबा दङ, जाहोन जायफोरानोखि बै समाव जे जोंनि गेजेराव बर' हारिमुनि मुङाव जे बैसागुनि मुङाव जोंनि मानसिफोरा ओरैबायदि बेले बेजे, खास्रि बिस्रि, मुगैथाव किसुमान नुथायनि माबाखौ जोंनो देखायोमोन आरो किसुमान दृश्य जों नुनो मोनोमोन, जायफोरखौ जोङो जोंनि सानसुमैफोरा माने गोरबोआव गाबखांनानै जे जोंनि हारिमुवा एसे गोगोम, एसे सोदोमस्रि, बर' सोदोमस्रि गोनां बे बर' हारिया बेबादिथ' नङा जे लामा सामा मानसिफोरा मा खालामोमोन जे दान्दा गोलाव होथेनानै मटर लाखियोमोन, लाखिनानै फैसा बियोमोन। थ' जों बेखौ नुनानै जोबोद दुखु मोनो। आरो खायसे दङ जे मोदोमाव बायदिसिना गाज्रि गाज्रि रं बिरं दाफबनानै बे दखानाव दखान गिदिङोमोन, फैसा बिबथिङोमोन। बेफोरखौ नुनानै जोंनि गोरबोआ गाबखाङोमोन। आरो खायसे ओरैबो दङ जे हौवाया हिनजाव जानानै, हिनजावा हौवा जानानै माने खास्रि बिस्रि मुगैथाव मुगैथाव गाननाय जोमनायजों नोगोराव फैनानै बिदि फैसा मागिफैयो। आरो खायसेखौ जों ओरैबायदि नुनो मोन्दों जे हाथायाव बे थालिर फस्लाखौ गराइ बायदि बानायना गाखोनानै थालिर फस्लाखौ दखाननि मोखां मोखां बुयै बुयै फैसा बियोमोन। बेसे खास्रि बिस्रि लाजिथावना बेफोर नुथायफोरा। थ' जोङो जोंनि दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादा बेफोरखौ जों बोरै फोसाबनो हायो, मुलुगनि मानसिफोरनि गेजेराव जोङो बर' हारिखौ बोरैहाय सोदोमस्रि गोनां मोनसे हारि, गोगोम हारि, हारिमुनि मानसि होननानै बोरै मिथिनो हायो, जोङो बहुद बेबायदिनो किसुमान माबा लादों, आइन बलबद खालामदों, जायनि दारै दिनै बै नुथायफोरा, बै दृश्यफोरा दिनै गैलिया। दिनै रंजालि बैसागु होनब्ला ओरैबायदि मेहेर गोनां, ओरैबायदि रोसि बरहा जे बर'नि गाननाय जोमनाय, दामनाय देनाय बे दामजुफोरखौ लायै लायै फालो फालो गथ'फोरा गथ', सिख्लाफोरा सिख्ला, सेंग्राफोरा सेंग्रा, बोराय बुरै जिबायदि हानजा हानजा जुथिनानै बेवहाय बादायनो फैयो। जों कर्मि हिसाबै, मावथि हिसाबै जोंनि खोमोनफ्रा दोंफा दोंफा गसंख्राङो जे नंमारगौ जों हाबाय, बहुद सोलायनो हाबाय, गुस्लायहोनो हाबाय जे बर' हारिमुखौ जों गोदान मोनसे महर होनो हादों। दिनै नाय जे गेवलां बे बैसागु मोसानाय नोंथांमोना नुगोन, गाबोन जुदि जायफोर गावनि असे मेगनजों नुगोन बिथांमोननि खोमोना मावजोबगोन। गसंखांगोन। एसे समायना बर'नि खाम, जथा, सिफुं, सेरजा, गंगोना लायै लायै बिथांमोना बर'नि गाननाय जोमनाय रंगिना संगिना नायख'हायै गोमोहाब होनाय सोमोनांहोनाय बेबादि गाननाय जोमनायजों बिथांमोना बाहागो लाफैगोन। थ' जों गोग्गानाय मोनो सासे मावथि हिसाबै। आरो बयनिख्रुइबो बे बोथोरनि बैसागुनि बे जोंनि दुलाराय उदाय रंजालि बैसागु आफादनि सबसे सामना हामना साबसिन आयदायानो जाबाय बैसागु सिख्ला मोसानाय। थ' बैसागु सिख्ला मोसानाय होनोबा नोंथांमोना नाय, बेवहाय मा थागोन? सुबुं मोसानाय, फक डेन्सनि माबा थागोन, आयदा थागोन, आरो थागोन मा माबानि बैसागु मोसानाय, गोदान मोसानाय। थ' जायफोरानोखि आखा फाखा रोंखा राखा बे फक डेन्सआवनो जा, ओमफ्राय बे गोदान मेथाइआवनो, गोदान मोसानायावनो जा, खेराइ मोसानायावनो जा, जायफोरा उन्दैनिफ्राय बेफोरखौ गेले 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 मोनदांबोदों, बर'नि खाम, सिफुं, सेरजा, जथानिफ्राय जे मिलौदो देंखो गदों, बेजों थाल गोरोबफा गोरोबफा जुदि मोसानो हादों, बेबायदि बैसागु सिख्ला देरहासार जानो हायो। आरो फैयो जोंनि गेजेराव दा थांनाय बोसोराव तामुलपुरनिफ्राय फैदों, ओजों तेजपुरनिफ्राय फैदों, धेकाजुलिनिफ्राय फैदों। देग्लायबो जोंनो मा रादाब हरदों जे जोङो नोंथांमोननि गेवलां बैसागु मोसानाय, बे बैसागु सिख्ला मोसानाय बादायनायाव जों बाहागो लाहैगोन, जोंखौ नोंथांमोना जायगा हो। बास जोङो बिथांमोनखौ धन्यबाद होदों, गोसो गोथारै जों अनसायदों। बिथांमोना फैथों, बाहागो लाथों। आरो देरहासार जायफोर बैसागु सिख्ला सेथि बान्था, थांनाय बोसोरनिफ्राय जों बेखौ जोंनि उदालगुरि रंजालि बैसागु आफादा मोनसे गरन्थ लादों, जाय बैसागु सिख्ला देरहासारगिरि बिथाङा फार्स्ट प्राइज हिसाबै 25,000 रां मोनगोन, आरो जाय नैथि बान्था माबा नैथि बान्थाखौ मोनगोन, बिथांनो जोङो बान्था हिसाबै बावगोन 20,000 रां, आरो थामथि बान्था जायफोर बैसागु सिख्ला जाय जागोन, सायख'जागोन, बिथांनो जों 15 रां होगोन। बेनि अनगायै आरो मोनसे गोजोनथाव रादाब, जायफोरा बैसागु सिख्ला मोसानायाव इसेबां माने परिश्रम खालामदों, मोसादों, बर'नि माने बाखो बाखो माने खेराइ मोसानाय, सुबुं मोसानाय, गोदान मोसानाय, बे टप 10 10 जना जाय सेलेक्ट जादों, बे सेलेक्ट जानायनो बिथांमोना जाहाथे ओरैनो मोसागारनाङा, बिथांमोना माबा मोनसे मोननो हायो, बेनि थाखाय साफ्रोमनोबो जों 2000 खरि होगोन। थ' आं बारा गोलाव नंगौ, दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादा नैबे बैसागि सिख्ला मोसानाय बादायनायनि दारै दुलाराय आसामनि बर'फोरनि गेजेराव मोनसे गोदान जांख्रिखांनाय लाबोदों। दा बे बिथिङाव नुनो मोनदों बादायारिफोरनि जिथु बान्था, बे बान्थाखौ एसे बांहोनो हायोब्ला बादायारिफोरनि अनजिमाया आरो थुलुंगा मोनगोन होननानै आङो सानो। नोंथाङा बे बेलायाव मा फोरमायगोन? निस्सय बे जाफुंगोन। जोङो बोसोरनैल'सो जादोंथ', आरो जोङो रायजो राजानि, जोंनि रायजो राजानिफ्राय जों जुदि बेबायदि माबा मोनोब्ला, बयनिबो जुदि सहाय मोनोब्ला, मदद मोनोब्ला, जोङो खालमानसि हयथ' बे बान्थाखौ बांहोनो हागौ। आरो बिदि बान्था बावगिरि जोंनि गेजेराव द्लाम जोंखौ मोजां मोनग्रा बिदि सुबुं दङ। बिथांमोना जोंनि गोरबोनि खोथाखौ बुंहैब्ला खोनासङो, आरो गोसो गोथारै जोंनो बेबायदि बान्थाखौ बिथांमोना बुंहैबानो हरो, बुंहैबानो हरो, बुंहैबानो हरो, बेबायदि जों मोननो हादों आरो बेसिम। गोजोननाय थाबाय सारनिसिम। दा बे बिथांनिफ्राय जोङो गोबां माखासे दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि जिथु मावनाय थांखिफोर, बेफोरनि बागै जोङो गुवारै मिथिनो मोनबाय। आरो नोंगौ, दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि नैबे बैसागु खुंनायनि दारै जोंनि बे दुलाराय उदालगुरि ओनसोलाव हारिमु बिथिङाव गोबां जौगाखांनाय फैदों आरो समाज बिथिङाव गोबां फोसाबनाय लाबोनो हादों होननानै बिथाङा फोरमायथिबाय। उदालगुरिनिफ्राय जोंब्लाव ब्रह्म, एनबिटि लाइभ, गोजोन्थों।